लामाया मोनफैबाय नोंदां बेनो जानो हागौ लामाया औ रिजार्भसो गोलैना दंना जों दा सेलेखायाव मोनफैबाय आरोना जों मोनफैबाय बेस्रा इयो न'फ्रा नायदो रावबो थांनो दायो जोङो जोंसार मोसाहारिनि न'खराव सफैबाय Camera stick kan ada ni ko. Nanya jana cuter ni, naik je. Entertainment family pun. Sandung mudan banyak. सान्दुं जाबाय दायो थांसैनि जों खुलुमलांथारसै आरोना बाजैखौ दायो आङो फट' खेबनायखाय आं खुलुमनायखौ नुवासै आरोना